नै जोंना आखिया लेपटप थुदों नै होखायो थुनाया बिफा थुदोंमोन आरोना ओमफ्राय गावहासो एकदमबारे माबानानै उन्दुनानै दावथ्रोद दावथ्रोद बिफाजों जिरायफैबाय मिनिलायथारदों थुनो मोननायखाय के टेप टेप होनदों कक होथारदों इनै बेखौ हानहरबावगोन आरो मोनबा इस आखाइजों मायावबो नारहाबबाय बैयाव दावथ्रोदलायलायदों बाय नुबाय मा ओंखारहोखो जाबायना माम्मि उनावलाय के होबाय मा लेपटप जानो बिदिनो खुरबावबायसो खुसिथार थुनो मोननायखाय नै गथ'आ खुसि जाथारदों जाखाया नै जोंना आमोखिया लेपटप थुग्राया बेनो आरो बिथाङा आखाइखौनो जाबाय मोजां मामा दुदु मोनो जाबायना थुनाया जाबायना मानबाय बोथारसिगौ नै मानबाय बोथारसिगौ दुदु मोनो जाबायना